नोंथांमोना माब्लाबाबो खोनाफेरै माब्लाबाबो नुफेरै बेबायदि आफोद मोनसे रादाब लानानै फैदों जेरावहाय गासै दैयानो गोजा जादों गोजौनिफ्राय गोजा फैदों अखाया गोजा जाबोजोबदों बेबायदि दैनि बाथ्रा नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों येस अनजाग्रा प्रियफोर गोबां सोमोनांथाव दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन गासै बाथ्राफोरखौ बुजिजोबो बेफोर गासै जाथायफोरा मानो जानो मोन्दों बेफोर गासै बाथ्रा आरो लोगोसे बेफोर बहा जादों बबे हादोराव जादों बेफोर गासैखौबो डिटेल्सै आं नोंथांमोननो खोन्थाहैगोन प्रेज द लर्ड अनजाग्रा प्रियफोर साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों आरो लोगोसे जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों अनजाग्रा प्रियफोर दिनैनि बे रादाबा नोंथांनि थाखाय गोबां सोमोनांथाव रादाब जागोन मानोना बेबायदि माब्लाबाबो नुफेराखै आरो जेब्ला आङो बे भिडिअखौ मोनदों आरो बे रादाबखौ मोनदों आंबो गोबां सोमोनांदों जे बुहुमाव बेबायदिबो जागासिनो दङ नामा होननानै जेब्ला आं बेखौ मोनदों अब्लानिया आङो गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे बोसोनखौ गोसोआव फैदों बेनो जाहैबाय लुकासनि 21:11 सिरिखौ आं गोसोआव फैदों देवला प्रियफोर नोंथांमोननो बेखौ दिन्थिग्रोनो हास्थायबाय बेनि उनाव जोबनाय फारसे आङो नोंथांमोननो डिटेल्सै बबे जायगायाव जादों बोरै जादों बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थागोन दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो लोगोसे खावलायनो हास्थायबाय सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो लोगोसे सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिदों होननानै शेयार खालामगोन दे अब्ला नोंथांमोना बे रादाबखौ नायदो जेराव अखाया गोजा जाजोबदों सोचिए आप किसी पहाड़ पर खड़े हैं और अचानक आसमान से खून जैसा लाल पानी बरसने लगे नदियां झरने सब कुछ सुर्ख लाल दिखने लगे ऐसा नजारा कोई हॉरर फिल्म का सीन नहीं बल्कि ईरान में सच में हुआ है सोशल मीडिया पर एक वीडियो वायरल हो रहा है जिसमें पहाड़ों से खून जैसी लाल बारिश गिरती दिख रही है इसे ब्लड रेन कहा जा रहा है और इसने पूरी दुनिया को हैरान कर दिया है लेकिन असल में ये है क्या ये कोई खतरनाक प्राकृतिक घटना है या इसके पीछे कोई और साइंस छिपा है चलिए इस रहस्य से पर्दा उठाते हैं नमस्कार मैं हूं सिद्धार्थ प्रकाश आपने बारिश तो बहुत देखी होगी लेकिन क्या कभी सुना है कि आसमान से खून जैसी बारिश भी हो सकती है ईरान में एक ऐसा नजारा देखने को मिला जिसे देखकर हर कोई हैरान रह गया एक वायरल वीडियो में पहाड़ों से बहते लाल रंग के पानी को ब्लड रेन कहा जा रहा है लेकिन यह कोई चमत्कार या प्रलय का संकेत नहीं है बल्कि इसके पीछे है एक बेहद दिलचस्प साइंस अब सबसे पहले यह समझते हैं कि यह ब्लड रेन आखिर होती क्या है ईरान के कुछ खास इलाकों में मिट्टी में आयरन ऑक्साइड की मात्रा बहुत ज्यादा होती है आयरन ऑक्साइड मतलब लोहे का वो रूप जो जंग लगने पर लाल हो जाता है जब भारी बारिश होती है तो यह आयरन ऑक्साइड पानी के साथ मिलकर उसे गहरा लाल रंग दे देता है जिससे लगता है कि खून बह रहा है देखिए ये वही वीडियो है जिसने सोशल मीडिया पर तहलका मचा दिया पहले लोग इसे कोई अलौकिक घटना समझ रहे थे लेकिन असल में ये एक बिल्कुल प्राकृतिक प्रक्रिया है अब सवाल यह है कि ये खून जैसी बारिश कुछ खास इलाकों में ही क्यों होती है दरअसल ईरान के होर्मुज आइलैंड और आसपास के पहाड़ी इलाकों की मिट्टी में आयरन ऑक्साइड भरपूर मात्रा में मौजूद है जब बारिश होती है तो ये लाल मिट्टी घुलकर पानी में मिल जाती है और बहता हुआ पानी पूरी तरह लाल नजर आने लगता है जब ये वीडियो वायरल हुआ तो लोगों ने अलग अलग थ्योरीज लगानी शुरू कर दी कुछ ने कहा कि ये किसी प्राकृतिक आपदा का संकेत है तो कुछ ने इसे कयामत की निशानी मान लिया लेकिन वैज्ञानिकों ने साफ कर दिया कि ये एक बिल्कुल सामान्य प्राकृतिक प्रक्रिया है सोशल मीडिया पर कोई इसे एलियंस की हरकत बता रहा है तो कोई इसे दुनिया के अंत से जोड़ रहा है लेकिन असलियत इससे कहीं ज्यादा साइंटिफिक है अब सवाल यह उठता है कि क्या ये ब्लड रेन इंसानों या पर्यावरण के लिए खतरनाक हो सकती है तो इसका जवाब है नहीं ये लाल पानी बस मिट्टी में मौजूद मिनरल्स की वजह से रंग बदलता है और इसका कोई नुकसान नहीं होता बल्कि होर्मुज आइलैंड की इसी लाल मिट्टी का इस्तेमाल लोग मसालों और दवाइयों में भी करते हैं तो अगर अगली बार आपको ऐसी लाल बारिश होती दिखे तो डरने की जरूरत नहीं यह धरती का एक अनोखा करिश्मा है जिसे लोग दूर दूर से देखने आते हैं सोशल मीडिया पर भले ही इसको लेकर तमाम अफवाहें चल रही हों लेकिन साइंस की मदद से हमने इसका पूरा सच जान लिया तो बताइए अगर आपको आशा खालामदों बयबो बे रादाबखौ मोजाङै नायदों आरो रोखायै बुजि मोनदों बे जाथाया जाहैबाय इरानाव जानाय मोनसे जाथाय येस अनजाग्रा प्रियफोर जेरावहाय गासै दैफोरा गोजा जाजोबदों आरो बे गोजा जानायनि जाहोनफोरखौ बिगियानगिरिफोरा बुंदों नोंथांमोना खोनादों रादाबावहाय बिगियानगिरिफोरा मा होननानै बुंदों येस अनजाग्रा प्रियफोर दिनै बुहुमा गरम जाबोगासिनो दङ बेखौ बिगियानगिरिफोरा बुंगासिनो दङ जे दंफां लाइफाङा
खमिलांबाय, बिनि थाखाय गरम जादों। जि पलुसन जादों, जोंनि आबहावाफोरा गाज्रि जालांजोबदों, बिनि कारना प्लास्टिकफोरनि थाखाय जादों होननानै साइन्सआ मोनफा मोनफा जाहोनफोरखौ दिन्थिनानै होदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेनि बिहाइन्डआव, बेनि भितोराव इसोरनि बाथ्राया दङ, इसोरनि बोसोना दङ। बे इसोरनि बोसोनखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो नागिरदों। लुकासनि 27:10 सिरि, गेदेर बांग्रि, आंखाल आरो जेरावबो थैम्रुंनाय जागोन। बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन आरो गेदेर गेदेर हांखोफोर नुजागोन। प्रेज द लर्ड। जेब्ला आङो बे रादाबखौ मोनदोंमोन, अब्लाना लुकासनि 27:10 सिरिखौ गोसोआव फैदों। आरो बे बाथ्रायानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ स्वयं गावनि खुगाजों बुंनाय बाथ्रा। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ थांफिननायनि बाथ्राखौ बुंदोंमोन, बै समाव जिसु ख्रिस्ट'नि 12 चेलाया सोंदोंमोन, बहा थांगोन? आरो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, आङो फैफिनगोन लांनो थाखाय। आरो बै समाव बुंदोंमोन, माब्ला फैगोन होननानै चेलाफ्रा सोंदोंमोन। आरो बै समाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, आं फैनाय समखौ आंबो बुंनो हाया, सोरगोआव थानाय आरपफ्राबो मोनथिया, केबल आफाया मोनथिगौ होननानै। नाथाय आं फैनायनि सिगाङावनो माखासे जाथायफोर जागोन। बे जाथायफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ चेलाफोरनो बुंदोंमोन आरो दिनै जोङो बे बाथ्राखौ मोनथिगौ। दिनै बेनो जागासिनो दङ। बे बाथ्राखौनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन जे बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन। गिथावथाव जाथायफोर। दिनै इरानाव जानाय बे गोजा जिथु दै जानाय, बे जाथाया गासै मानसिफोरखौ सिगिग्लुंजोबदों। मानो जादों? गोबां धोरोमनि मानसिफ्रा गोबां बाथ्राफोरखौ बुंदों, बिगियानगिरिफ्रा बुंदों, नाथाय बयबो सोमोनांदों। जे गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो बुंदों बुहुमनि जोबनाया जासिगोन होननानै। मुस्लिम धोरोमनि मानसिफ्राबो बुंदों दि बुहुमनि जोबनाया जाथारसिगोन। हिन्दु धोरोमनि फोथायारिफोराबो बुंदों बुहुमनि जोबनाया जासिगोन। येस अनजाग्रा प्रियफोर, डेट इज बिगिनिं। बे जागायजेननाय, जेराव बेफोर गासैबो जागायजेननाय, जे जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिनगोननि समा खाथि जाहांबाय, जों बेखौ हमदांनो हादों। मानोना जिसु ख्रिस्ट'आ स्वयं बुंदोंमोन जे जोबनाय बोथोर फारसे सोमोनांथाव जाथायफोर जागोन, गिथावथाव जाथायफोर जागोन। दिनै इरानाव जानाय बे गोजा दैया गोबां गिथावथाव। सरासनस्रायै जोङो बेफोर जाथायफोरखौ जोङो नुवा। सरासनस्रायै नर्मेल दैफोरा माब्लाबाबो बेबायदि जाया। माब्लाबा हाब्रुनि गाब जानो हागौ, माब्लाबा निला जानो हागौ, माब्लाबा गोजों जानो हागौ, माब्लाबा गोथां जानो हागौ। नाथाय बेबायदि गोजा दै जों नुनो मोननाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, जों गोजा दैखौ बाइबेलाव बहा नुयो? जेब्ला फाराव राजाया अख्रा जादोंमोन, बै समाव इसोरा सोमोनांनायखौ दिन्थिनो थाखाय मुसिनि लावथिनि गेजेरजों इसोरा गासै दैफोरखौ गोजा खालामदोंमोन। जर्डन दैखौ गोजा खालामदोंमोन। जों बेखौ नुयो। दिनै थिग बेबायदिनो जिहेतु जिसु ख्रिस्ट'आ बुंनानै गालांखादों, आं फैनायनि सिगांनो बेफोर गासै जाथायफोरा जागोन होननानै, सोमोनांथाव जाथायफोरा जागोन होननानै। दा बेयावखायनो दिनै जोङो नुनो मोनदों दि इरानाव सोमोनांथावा जादों। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंनायनि सिगांनो मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन। बे जाहैबाय, सिरि मोननानै था। आंनि मुं लानानै गोबाङानो नंखायै बुंफैगोन। जिसु ख्रिस्ट'नि मुं लानानै आंनो जिसु ख्रिस्ट'आ होननानैबो बुंफैगोन। बेवहाय सिरि मोननानै था। बेफोर गासै जाथायखौ बुंनायनि सिगाङावनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन सिरि मोननानै था होननानै। अनजाग्रा प्रियफोर, दा दिनै जोंनि थाखाय सिरि मोनना थानायनि समा बेनो। आरो जिसु ख्रिस्ट'आ मोनसे फिदिंनाय बाथ्राखौ मोजाङै बुंदोंमोन। 10 गियानि आइजोफोरनि बाथ्रा, खैनाफोरनि बाथ्रा बुंदोंमोन। 10 खैनाफोरनि बाथ्रा, जाय 7 गियानिफोरा थावखौ लानानै दराखौ नेबाय थादोंमोन हरनि समाव। नाथाय गियान गैयै 7 आइजोआ थोजासे बुंजासे थाव लायाखै गावजों लोगोसे, जायनि जाहोनाव हरनि समाव थावा जोब्बाय आरो बिसोर थाव नागिरनो थांबाय। थाव नागिरनो थांनाय समावनो दरा गोदाना फैनानै गियानि 7खौ लानानै थांबाय। बै 7जों लोगोसे बै गियानि नङैखौ लोगो मोनाखसै, लोगो मोनैखाय बिथांमोनखौ लाङाखसै। अनजाग्रा प्रियफोर, जोङो जोबनाय मुगा फारसे दङ। दा बेयावहाय सिरि मोननानै था होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। आरो जों मानो बे बाथ्राखौ रोखा जानो नांगौ? मानोना जोङो नुनो मोनगासिनो दङ सोमोनांथाव जाथायफोरखौ दिनै बुहुमाव जागासिनो दङ। जाफेरै आफोद नुफेरै बेबायदि जाथायफोरा जागासिनो दङ। दा बेफोरखौ जों जेब्ला नायोब्ला जिसु फैगोना खाथिसै।
जोङो दरखं मोखाङाव सफैथारबाय। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथांमोनाबो एसेब्लाबो आइडिया मोनदों जिसु ख्रिस्टनि बुंनाय बोसोन, इसोरनि बोसोना माब्लाबाबो फेलें थांनाय नङा, बियो सैथो जागोन आरो बे नंगौ, नंथारगौ बाथ्रा। दा बेयावहाय जों बेफोर बाथ्राफोरखौ, बेफोर जाथायफोरखौ गम्भीर मोनसे गोसो होनानै नोजोर होनो नांगोन, गोसो होनानै गोसोआव लानो नांगोन जे बेफोर बाथ्राफ्रा बेसे सैथो आरो थारैनो नंगौ। बेफोर जाथाय जानायनि गेजेरजों जोंनो इंगितखौ होगासिनो दङ, जों बेखौ फोथायनांगोन। देब्ला प्रियफोर, बे रादाबनि गेजेरजों, बे फंनैसो बुंनाय बाथ्रानि गेजेरजों हयथ' नोंथांमोना बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैदों। देब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। फैबाय थानाय समफोराव गोदान भिडिअ लानानै फैगोन, नायनानै थादो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होनायखौ दाबावथार लाइक होनानै गालांदो। थेंक इउ।